खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गाराव इउटुब चेनेल नोंथांमोनखौ गामिनि बुखारनाय खख्लानानै देलाय मालायनो गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायबाय बाखि लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर ओमफ्राय जों दा थांनो नागिरदों बिमा फिसा लुबु लाजानो बिजनि नोगोराव आरोखि ओमफ्राय एसे नैबेनि बिमाया बिजनियाव खामानि दङ ओमफ्राय बेजों लोगोसे जोंबो थांफानोसै ओमफ्राय मा होनोमोनलाय आंबो फिसाजोनो जेकेट लाखानांगौ नालाय ओंखायनो ज' थांनानै बासिनानै लाबोनोसै ओमफ्राय बिथांमोनाबो थांसिगोन मालाय आमाइनि न'आव ने आमाइनि न'आव थांगोन ने नोंस्रा मालाय बिमाइनि न'आवसो थांगोन नो ओमफ्राय बिथांनि बिमाया मा होनोमोनलाय हिलिनि बिमाया मा होनो हाथाइ एम्फौ जादों आरो बे हाथाइ एम्फौ जानायखौ नायजानो फैदों ओमफ्य दाबो थुखैनो बिथाङाबोथ' ब्लगार नोंथांमोना मिथिखागौ आरो फेमिलि होनो ओमफ्य दा बिथांजोआ मानो बेथन बिमा आइ सन बिमा फैद' नै ओरै फैद' आयै नै ओरैसो फैद' ओमफ्राय नोंथांमोन एसे देखायनोसै आरो बिजनि नोगोरखौनो नाय लोगोफोर दा लामा मोनबाय नै बिथांजोआ देलायखांबाय आरो मालाय रिल्स बानायनायखौ नायगासिनो गावनिखौ बेबो ब्लग बानायदों आंबो ब्लग बानायदों बे बानायखांबा आं बानायखांबा बे आरो ब्लगार जाबाय नालाय माथो होनबावनो आरो बे एक्ट्रिसफोरखौ मा नुवा ब्लगार गोजा नालाय एक्ट्रिसफोरथ' गासिबो एकदम बे खेबला भिडिअखौनो रानलायलायबावोसो आरो बिसोरो थारमाने आगोलथिंनिफ्राय खेबनायखौ जेनेबा माने माबोरै होनांगौ जेनेबा थांनोसै लागानि खेबनायखौ नुवा माबायाना मोनस्लाबाना बिसोरबो जाय खेबदों खिन्थु फाला बदल लालाबायबाय आरो मोनफैबाय जों लाना लोगोफोरनि बिजनि मोनहैनायनि सिदा बेयावनो थांग्रोबाय आरो जोंनि बे जाहैबाय इण्डियान बेंक सिगाङाव एलाहाबाद बेंक होनोमोन बे बायदियाव जालिया सुदेमनाया एसे खामानि दंमोन आरो जों जा बेंकआव फैदोंमोन जोबथ'बाय आरो खामानिया दा जाबायथ' ओंखारनोसै एबार फिसाफ्रा आखाइ हमदो लोगोफोरनो बिजनिनिफ्राय दा थांफिनबाय ओमफ्राय बिथांमोना थांसिगोन नांदोरबारियाव मालाय आइ आफानि न'आव आलासि जाहैसिगोन आरो ओमफ्राय मा होनो गामिनिनो गावसिनि गामिनिनो सासे मानसि लोगो मोनदों बेजों थांसिगोन आरो भारा गसिगोन गनायाव गनाय गलांगोन दे हमथा मा सारखा मा जानायखौ लानो मोनासै ने मा जानाय आंनिखौ ओहो दा माबादो नों होदो आं हरदो नङा नङा ए बेखौनो बरिया मोजां जायोब्ला बिजनिनिफ्राय डाइरेक्ट न' मोनफैलायबाय लोगोफोर माथो होनबावनो आरो मेसेंनि दिन आलासिनि दिन होननायसो जाबाय ओमफ्राय लोगोफोर अमा बेदर एवगासिनो आङो हाखु दाखु फैनानै हाखु दाखु एवफैनांबाय आलासिया फैनायनि खबर गैथ'वामोन ओमफ्राय आङो मिन्थिनानै हाखु दाखु फैबाय आरो बिजनिनिफ्राय जा लानानै लायनो थांनाय बेखौ आं मोनबोफुंजोबासैनो माबा मा होनोमोनलाय लंपेन्टफोर बायबावनांगौ दंमोन गथ'नो ओमफ्राय आं लंपेन्टखौ मालाबासो बायफिनसै माबा मा होनो गथ'नो जेकेट माथ्र जेकेटल' बायनो हाबाय आरो आङो जेकेटखौल' बायनानै फैबाय आलासि आयौ आंना स्वामियाव फैबाय आइखौ सना आं बुजि बोलो ओमफ्राय मा होनो जोंना आलासियानो जाहैबाय काजलगावनि बेवाय फैगासिनो ओमफ्राय दा आङो बेनि थाखायनो गोदो बेवदों आरो सानै जाहैदों सासे लोगो ओमफ्राय गाव स्वामिया आंनि जिउ माबोरै खबरा मोजां हा सना नों मा होनो एरा खालामो बिथाङा नेग्रा मावहैदोंमोन आरो नेग्रायाबो 2 घन्टानि उनाव नालाय एबसेन्ट खालामजाया लोगोफोर ओमफ्राय बियो थांबाय थायो सानफ्रामबो मानो नेग्राया 2 घन्टाल' मावनांगौ 2 घन्टा जाहैबाय सानाव 1 घन्टा मा होनलाय सानसुआव 1 घन्टा बेलासियाव 1 घन्टा आरो नेग्रा हाजिरायाबो गैया खम 250 जास्लाबाय नङा नै लोगोफोर जोंना बेवाया दाउला खासि लानानै ओंखारबाय आरो दहाय होनदोंमोन आं आलासि होननानै मोजां नायब्ला आरो एसे नायनाय बेवायाबो जोंना हाथाय बायला ओमफ्राय नै बै बिबोनाबो हाथाय बायला आरो एलाय मिनिनानै दिनै दाउला खासि लाबायनो आलासिफ्रा अर सायदों ओंखाम मोनजायासै गोरानसो आलासिफ्रा बारा दाउला खासि मोनलांबायना मोनलाखै ओरैनो लाखै लोगोफोर बायनानैसो लांदों अफमानलाय माबा अयनाय जागोन आरो ओरैनो लांदों होनबा अयनाय जागोन आरो दे मालाबा फैफिनदो दे ओंखाम जानो खबर हरनानै ओमफ्राय जों थांबा अमा आथिं रुनाय मा रुनाया जाहोनांगोन दे मबाइलावल' देखायबाय थाबा जाया दे मबाइलाव खेबसेखाम फाजा मा फाजा देखायबाय थाथारो लोगोफोर नैबे ब्लगा जाहैबाय साननै थानानैसो आङो इडिट खालामनानै होनाय जादों लोगोफोर आं देहा सुख गैयि होननानै बुंबाय थादोंमोन ना बे देहा सुख गैयिनि थाखायनो आङो ब्लगखौनो आगारनो हायाखैमोन आरो ओमफ्राय बिदिनो लासै आगारलांबाय थानोसै होननानै आङो भिडिअखौ खालामखाबाय जेला होननानै इडिट खालामनानै आगार
ओंखारबाय आरो नोंथांमोना बेखौ गाज्रि साननांला ओमफ्राय बेखौनो बाया मोसौआ नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय जोङो दा बिजावजालिखौ बे बिजावजालि बे दहाय नुनाया बेखौ मा होनोमोनलाय हाथाइ एम्फौ जानायनि अजानाव लांनो थाखाय फुङावनो रेडि जानानै माबा माबा रायलायदोंमोन नोंथांमोना आंनि खुगाजोंनो खोनासंलांदो मा मा रायलायलांखो जारि गैयाबा स्लाम आलिकुम आदाब होनग्रासो आरो लोगोफोर ओमफ्राय बिसोरजोंनो जारि जानो दा ओंखारदों जोंनाबो बिखुनजो दाख्लै हाथाइ बख' जायामोनबा जारि जानांगौ थारमाने मिन्थिखादोंमोन ओमफ्राय बे बांगाल मोखां बायसावसो जारि होननानै खोन्थाबाय ओमफ्राय एबा खुगाजों खुगा जारि ना मायो होननानै गैया ओमफ्राय उनावसो मिथिबाय मा होनोमोनलाय मोनसे गन बायदिजोंसो जारि जाहैदों ओमफ्राय बे गनाव एम्फौआ अरथाबनानै फैनो ओमफ्राय आं नुफेराखै बिथांजोआसो खोन्थादों ओमफ्राय दा बिथांजोनि हाथाइखौ बोरै जारि नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामसै आं लोगोफोर आंनाबो सेमबाय दाख्लै बुंनाय नुनाया दिनै जारिनो मोनबा साबसिन जागोन आरो साननै ब्लग थाबायना दिनैसो थांगोन नोंथांमोननो बेखौनो देखायनो होननानै फिसा ब्लग बानायब्रबलायबाय नायदो नोंथांमोनाबो सोरबाफोर जाबाय बायदोंब्ला बिथांजोआ खबर होनो हागोन आरो ओमफ्राय एसे आंखौ खबर होनानै लांबा गारि भारा नांगोन आरो ओमफ्राय गारि भाराखौथ' सिन्था गैया हामोबा नामा ओमफ्राय खबर खालामनो हागोन ओमफ्राय आंना हाथाइआ एम्फौ जानायालाय गैया बेसेरा एसे फेरखं फेरखा मारा मारियासो दं आरो नै अब्ला जों थांबाय थानोसै ना मा होनो बेना फेरखं गैया बेना माबा दं एम्फौ जानाय दं ओमफ्राय जोंनाव एकदम मालदांनि आलासि दंफैयो नै जोंनि आइ दंफैयो आरो नै सासे खारलांबाय सासे दंफैयो होनना हनै एसे आयो सना माइनावा आंना आलायसोनसै जोंनि बिमा आरो बियो आंखौ ओमफ्राय आंना नै मा होनो जै आं सिखारफाबाय सय सम्पथियाबो सिखारफाजोबो आंना सय सम्पथियाबो सिखारफाजोबो ओमफ्राय एकदम सिथ्लाबो जेबो खामानि मावाखै एकदम थांग्रोनोसै आरो ओमफ्राय नै आंना इनो अमायासो सिखारफाग्रोदों ओमफ्राय मोसौ दिनखौबो दा फैनानैसो खामानिफोरखौ मावफैजोबनोसै आरो लोगोफोर दै अमा आङो नै इनिखौसो लांनो नागिरदों आलासिखौसो नै जि खारफानो आदार बिदों थारमाने आथिं माने अख्लाबो लोगोफोर ओरैबायदि गोमोन बे मानै बुन्दि मानैबो ओरैबायदि गोमोन ओमफ्राय बिरबल लिंहरगासिनो दा ससे थाबायबाय लामासिम जोंनि लामासिमल' आरो नै जों लामा लामा थाबायगासिनो आरो लोगोसे गारियाबो मोनफैबाय थ' चलो इमान लेट কি সাখাম মুখ বলি খুশি আর সাখাম মুখ ধোয়া লাগো না কাই জানি ওর পয়সা কাই জানি আমি কি ফুয়া আমি সইটা দেখো নাই সইটা দেখো নি বলছে না লাইবে না রে থাপ থাপ কি আপনার নাম্বার তো সেটা রাইটো বাইরে বাইরে পাবে এটা তারা ঘুরি না বলতে বলতে হ্যাঁ তোর নাম্বার তো সেটা না কিন্তু পারা না তুমি তো রাগুলি ও তাহলে যাই রাগ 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 আমি রাগ রাগ আর কি না তুই রাগ রাগ फैबाय दा गुबै आयदायाव लोगोफोर नै जारिसिगोन आरो इनो जारिगोन आरो ইয়ার লগতে না এইটো কি মুখনা পাত মুখনা horo Kar. Buah. Eta senana yara. Eta. Na lagi sawa. Thagile ulai no, thagile nai. Oke oke. Na lagi aro yer pura. Zabiane aro ni. Itu ya baba tu baba. Datu kakawar baba tu. Kuniba ahiba mona se jodi ahiba parbo na. Phal hoy. Oito sobchung bagir gaute. Oh bagir gaute take. Kuniba nisini jodi sinibi. Sorbafोर jodi siniyaba sinaydo biyo ma honoमोनलाय हाथाइ एम्फौनि मा होनो जारिग्रा आरो एकदम टाटु अलवारफोरा जारुन खुरिन्दे जेनेबा टाटु थाकिल आरो किबाटु फाल हल बिमाटु दात पुका खावार बिमाटु खाली माने অলপ হেৰি হয় আরাম পায় কিন্তু পাছত হই এই উলাবা লাগাই হল হই जेनेबा পিছত आं डेन्जारसोलै हारसा रायलायनायाव बिराद रोङो आबो कबिताजोंसो सोलोंहैनांसिगोन हारसा रायलायनाय आरो बादसासो खर'ट सोरबाफोर जुदि एम्फौ जानाय बुखौनो माबा मा होनोमोनलाय जारिनो गोसो दंबा बेयाव फैबानो जागोन आरो बागरगाव इटु कि गावखौहाय एलेंबारि फैनो होनाय नङा एकदम इफाले আহিবা আমি फार्स्ट टाइम আজি ini first time आरो फैनाया আমার গাঁৱৰ মানুহ আহে হাতু যেনিবা নতুন আহে না নতুন মানুহ হল না নালাগে जाबाय आरो औ नै आं जारिनो फैदों बेमारि बिथाङा मोनफैबाय जोङो ओमफ्राय फिथा दखानाव फिथा जालांसै हा 20 টাকাল' 20 টাকা কিমান লবি কিমান দিবি মই আমি খুশি না 20 টাকা দিম তুমি কিমান লবি ক হ্যাঁ দে রাখ দে
ha खावले आरो गुसु जाजोब्बाय दे फटाफट दे रानद'नि नै हायरसे रावनो सोर जानो फैदो गुदुं गुदुंनो एवगासिनो नानि दरलायमोनहा फिथाइयाबो गावबायदि नङाहाय नै फिथाइ फिसाद्राय जादोंलै सिक्रि बुख्रियावबा एसे बांसिन मोनजागौमोन बुख्रियाव गोबासो आं जानोसैहाय बाखि जानोसै आं जानोसै लोगोफोर गुदुं गुदुंनो गैला टाइमानो गैला आथुर जाबाय ओरैबायदि बाय खारद' माबा 8:20 आरो गारिया एकदम हास्लाबला थांदो अनुष्का थांनाङा गारि फैनो थांनाङा दिबिए थांना फै लोगोफोर क'क्राझारनि बिजावजालिया आथुर एकदम बारम्बार थांबाय ओमफ्राय बे क'क्राझारनि बिजावजालिया जोंनि बाहागि माने बिदा फंबायनि फिसा बिदा फंबाय जायो जोङो ओमफ्राय दा सासे आलासि थांखांबाय बिस्राथ' जेनेबा न'आ जों गामियावनोखा एकथासो आरो खाथि बिदा फंबाय फिसा बिदा फंबाय आरो ओमफ्राय लोगोफोर बे आलासि थांखांबाय बेखौ मोनायाव जाहोबाय बिदि खालामबाय मोनायावथ' निरामिसमोन ओमफ्राय नै दा आलासिनि थाखाय बेदर एवगासिनो आरो आं दा एकदम आलासिनो जेबो थांबाय लोगोफोरजों आलासि आरो दानि दिनाव आलासि फुजिनांगौआथ' थाइसेनि थाखासो जालाहाय लोगोफोर जाय आलासि फैनो लागा जानानै दङ बिसोरो फैनोसो गिसिग नङा लोगोफोर जेनेबा गाज्रि खोथा नङा जेनेबा थाइसेनि जाला होनना बुंनाय जादों आरो फैनो बादा होनाय जायाखै अमा बेदर सेरसेयावनो 400 साननानै नायदो आरो अमा बेदरल' जाया आजिखालिनि आलासिया आंआनो थां बैयानो फै आरोखि अमा बेदराव 400 थांबाय ना बायबाय नायाथ' थाखाबायसै बेयावथ' बायदो बेथ' रेडिमेडखा ओमफ्राय मा होनो अमा बेदराबो आरो सेरसेफोरजों थोबावसो सेरनै 1.5 केजि 500 बेफोरबायदि नांगौ आरो 500 मोनबाय जेनेबा 400 केजि नालाय जोंनियाव 400 केजि बागोगाव बाजाराव ओमफ्राय बिजनियावसो दाम खमसै बिजनिया 360 लोगोफोर 40 थाखानि खम जायो मा जारला ओमफ्राय दा जोंनि दा बेदर एवनाय आलासि फैगोनानो जाहैबाय दाख्लै इदि नोंथांमोननो आं खोन्थादोंमोन जोंनि मारा होग्राखौ भारा हरदों होननानै दिनै होफैफिनसिगोन आरो ओमफ्राय आंहा देहायानो बोरैबा सुख गैया जाना दङ एकदम होनबाबो बाबांसिन देहाखौ लानानैबाबो होफैगोन होनबाय आं मावबाय आरो होफैगोन होनबाय नालाय माथो होनबावनो आरो गोजाननि फैनाय ओंखाम जालांथोंसै होननानै दा ओंखाम ओंख्रि संगासिनो ओंखामखौबो आं बारा जेबो जिथो बानायबाय थाला ओमफ्राय सिम्पोल आरो मा होनो दालि ओंख्रि अमा बेदर भाजा अमा बेदरखौ गाव गोजा गोरान भाजा एवनोसै ओमफ्राय नाखौबो गाव गोजा गोरान भाजा एवनोसै अमा बेदरखौ जों जाथोंसै ओमफ्राय नाखौ ओंखामजों जाथोंसै आरो आंनि अंकआ बिदि ओमफ्राय जेबो गैया आरो सिम्पोल लोगोफोर मोनानानैसो डाइरेक्ट नोंथांमोनजों ब्लगाव नुजाबाय आङो खावब्लानो आरोखि ओमफ्राय मा होनोमोनलाय आलासिफोरखौथ' आं ब्लगाव लाबोबाय थायासै जाय आलासिफ्रा खायफाखायनि आलासिफ्रा जेनेबा ब्लगाव नुजानो बायो नालाय ओमफ्राय आङो बागरखौ बाजार थागरखौ बाजार एकदम आलासिफोरखौ जाहोखांनानै बिदाय होखांनानै नाम्बार थांना फैबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोबनायाव बायबायसै लोगोफोर ओमफ्राय भिडिअआबो गोलाव जाबाय दिनैनिया ओमफ्राय A to Z मा होनोमोनलाय भिडिअखौ मानो आं ससे होबाय थानो होननानै दाख्लै बिजनियाव थांनायनिजों एड खालामनानै होफाबाय आरो नोंथांमोनखौ बेखौ गाज्रि मोननांला आरो जोबनायाव बायबायसै